बयनोबो दिनैनि नैथि हाबाफारि। We want Accord implementation. We want Accord implementation. No Accord implementation, no. आनान गसाया। दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो XNDB welfare association मोनथाम आफादा जथायै दिनै बेयाव आन्दलन खालामो भारतनि राजथावनि गोदान दिल्ली जन्तर मन्तराव। खोथाया मोनसेल'मोन जे 2020 सनाव जानाय जि बर' गोजोन गोरोबथा, बिनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनाय। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 5 बोसोर जों नेबाय। भारत सरकारा बुंदोंमोन जे टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन जागोन, दारि कमा इमप्लिमेन्टेसन जागोन। आरो दिनै जोङो गोबां दुखु आरो आबेगनि गेजेरजों मैया जोङो कनस्टिटिउसन क्लाबाव सेमिनार खालामबाय आरो दिनै जन्तर मन्तराव जोङो धर्नानि हाबाफारियाव जिरायदों। खोथाया मोनसेल' जे 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आर्टिकल 280खौ एमेन्डमेन्ट खालामनानै BTC, BTR आरो आसाम, मेघालय, मिज'राम, त्रिपुरा 10था माने जि 6 शेड्युल दं मोनब्रै स्टेटआव बेनो मर फाइनान्सियेल अट'नमि होनांगौ, एडमिनिस्ट्रेटिभ पावार बारायनांगौ आरो जायनि गेजेरजों भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनान्स थांगोन आरो बे डाइरेक्ट फाइनान्सनि गेजेरजों जाहाथे आसामनि फाइनान्स आरो सेन्ट्रेलनि फाइनान्स जोंनि काउन्सिला मजबुतै जाहाथे सोलिनो हायो आरो बिनि गेजेरजों जोंनि 60था समस्ति बारायनायनि खोथा, सिमा बारायनायनि खोथा, बेयाव पावार बांनायनि खोथा, गासै खोथाफ्रा बेयाव लिरनाय दङ। आरो बेखायनो उइन्टार सेसनाव पार्लियामेन्ट फैगासिनो दङ। बे उइन्टार सेसनाव पार्लियामेन्टआव आर्टिकल 280 आरो 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनानै जि संबिधानिक मर्यादा, जि संबिधानिक जि अधिकारनि खोथा 2020नि एकर्डनि गेजेरजों 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय बे एकर्डनि उनाव सान्थि लाबोनायनि दायथ'खौ जों लाबाय। सान्थिखौ दिनै जों गायसनबाय। भारत सरकारा जि गावसोरनि जि मोनसे माने रादाय होदोंमोन, बे रादाय बायदि बिथांमोना जि मावनांगौमोन, आधा डजननिबो बारा एकर्डनि दफाया दिनै इमप्लिमेन्ट जानो दंबावो। बिथांमोना मावा होननानै बुङाखै, बिथांमोना जाया होननानै बुङाखै। आरो जोंहा भारत सरकारनि सायाव दिनैबो बिश्वास दङ, मदिनि सायाव, अमित शाहनि सायाव जोंहा दाबो बिश्वास दङ। खिन्थु खोथाया जाहैबाय जे टाइम गोलाव खालायोब्ला, डिले खालायोबा जोङो जि आन्दलनखौ खालामनानै जि अधिकारखौ मोनदोंमोन आरो जि एसपिरेसनखौ लानानै बर' रायजो राजाया बड'लेण्डनि आसामनि रायजो राजाया जि आन्दलन खालामदोंमोन, जि सुक्ति जादोंमोन, सुक्तिनि उनाव जि कागजाव लिरनाय दफा, बे दफाखौ जुदि फिथाइ हिसाबै मोनजायाब्ला, फिथाइ हिसाबै जुदि अधिकारखौ मोनाब्ला बेबायदि सुक्तिनि जेबो मुल्य थाहैनाय नङा। दा बेखायनो सरकारखौ जों खावलायदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनांगौ। आरो जोङो स्पस्तयै बुंदों जे ST हिलनि इसु कार्बि आंलंनि बर' कछारिनि आरो बर' कछारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौ। बिनि उनाव NDP नि केस उइद्र खालामनांगौनि जि खोथा दङ, 1500 कौटिनि गेजेरजों central university, NIT, sports university, NERIMS, hotel and management institute, जिखिनि बेयाव खोथा बाथ्राफ्रा लिरनाय दङमोन इनस्टिटिउट इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टनि आरो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि अधिकार होनाय, स्कुल प्रभिन्सियलाइजेसन 6.3, बे गासै दाबिखौ लानानै जों दिनै भारत सरकारखौ दिल्लीयाव फैनानै जों खोना होनो नागिरदों, जाहाथे भारतनि प्रधान मन्त्रिया, भारतनि नखर मन्त्रिया, आसामनि गिबि मन्त्रिया खोथाखौ स्पस्तयै बुजियो। स्पस्त भाषाजों जोङो बुंनो नागिरदों जे उइन्टार सेसन अफ पार्लियामेन्ट 1 डिसेम्बरनिफ्राय जागोन, बेयाव 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ। आरो जुदि पास खालाया, दुलाराय बर' फरायसा आफादा गासै सोमावसारग्रा आफादफोरखौ लानानै क'क्राझाराव 2 लाख मानसिनि गेदारिंनि मोनसे माने मास गेदारिं हाबाफारि लानायनि गेजेरजों भारत सरकारखौ नारसिननो थाखाय जों खामानि मावगोन, बे खोथाखौ जों स्पस्त बुङो। आरो भारत सरकारा मोनफ्रोमबो खोथाखौ गोसोआव लानानै जाहाथे हाबाखौ मावो, बिनि थाखाय दिनै जों बे मन्सनिफ्राय, बे जन्तर मन्तरनिफ्राय जोङो खावलायबाय। गोजोन्थों। बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय जिहेतु काउन्सिलाबो बिबान दङ, रल दं, मा खावलायगोन? बिथांमोना बावैसो सिगां बुंदों जे जायफोर सुक्ति खालामदों बेखौ बिथांमोनासो मावफुंगोन। दिल्लीनि जन्तर मन्तरनि हाबाफारिया जोबनायनि उनाव जोङो बयबो मोजाङै मोजां जोंनि जिल्ला, मिरु, दख'रा आरो जोंनि सोमावसारग्रा बिथांमोना आसामाव बड'लेण्डआव जों थांफिनगोन। थांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि BTC काउन्सिलनि मुरब्बि हाग्रामा महिलारि बिथांखौ, जिहेतु बिथाङा सरकारनि मुरब्बि आरो 2003 सनाव BLT Assam सरकार, भारत सरकारनि जि सुक्ति जादोंमोन, जि सिक्स शेड्युल मोनदोंमोन, बे सिक्स शेड्युलनि बिथाखौ मजबुत खालामनाय माने मर स्ट्रेंथेन, मर पावार, मर अट'नमि आरो डाइरेक्ट फाइनेन्सनि भित्तिखौनो लानानै 2020 नि एकर्ड आरो बे एकर्डआव जि खोथा बाथ्रा लिरनाय दङ बेयो जानाय लोगो लोगो आथिखालाव काउन्सिला जि माने सरकार सालायबाय थादों बिथांमोना डाइरेक्ट भारत सरकारनिफ्राय पुजि मोनगोन, फाइनेन्स मोनगोन, आसाम सरकारनिफ्रायथ' मोनखागोन। दा बेखायनो बिथांमोनाबो दायथ' दङ। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 सनाव बिथाङा सुक्तिनि सासे साखि सागानगिरिमोन, उइटनेस सिगनेटरि। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीनिफ्राय थांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनायनि थाखाय जों हाबाफारि लागोन आरो बिथांखौ लोगो हमनानै काउन्सिल सरकारनिफ्राय सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो मदद बिगोन। सुक्तिनि मावनांगौ दायथ'आ भारत सरकार, आसाम सरकार। सुक्ति इमप्लिमेन्टेसननि मेन जाय माने इनस्टिटिउसन आरो गभर्नेन्सआ जाहैबाय भारत सरकार, आसाम सरकार। आरो बेखौ मदद होनांगौआ जाबाय बिटिसि सरकार। आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमगोन। गोजोन्थों।